우리 बुंजोब्बाय बिसोरबो बिटिएल नै सेसाफोर बादिसो बा बेनि सायाव उदैया मारै बुंदों नालाय थुं थुंखा उदैया नालाय बोरमा नङै बादिसो बिसोर सेसा फिसाफोर बादि नालाय गोगोम गोजौ गिदिर जाजोबगोन बिसोरबो बिसोर बिदा बिनानाव ना बिब' फंबायमोनथाय बावबाय आं जायहक एखे बिमा फिसा खान्थाल बिलाइ हानना होना मेंफ्रुजोब्बाय बोरमा खासिफोरनो बोरमाफोरनो बस बस खासै नै मासेया आरो न'आव माथाम दंबावो न'आव ओइ वा नै सानाबो हाबखासिगोनबावला नै नैबो खासि जाबाय बेबो खासिया माब्रै माबा जाबाय खासिया खालामनाया बिदि गोरलै गोरलै मानै खालामबावबाय नालाय बैलाय मासेया बैयाव दंबावो बैलाय नैलाय बे मासे दंबावो न' सिङाव माथाम दंबावो